हेलो लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आं इउटुब चेनेलाव गासैखौबो बरायबाय दिनै ब्लग मोनसे लाबोबाय आं फिसा ब्लग माने इभिनिं दा बेरायनो थांनायदों जोङो मायाव थांनो नायनि नोंथांमोना देखायलांसै स' नोंथांमोना नायबाय थादो नै जोङो आइलेन्डआव थांनायदों बेरायनो बाबुहा इनो बेसेबा गोबावनि उनाव दिनै बेसेबा गोबावनि उनाव दिनै थांनो नागिरदों ओइ लोगो दंमोन नागरि जुलि जायासै गान दामबाय थादोंमोन ना जों लोगोफोर ओमफ्राय कपिराइट फैगोन होननानै आं इखिनिखौ दसे माबाना भइस होना होबाय ओमफ्राय बेरायनो मोननायखाय जोहोलि जादों आरोना बेरायनांगौ सम सम लोगोफोर न' सिङावलाय बेसे थाबाय थानांगौ सम सम बेरायनांगौ होमबासो गोसोफ्रा फ्रेस मोनो गान दामनायखाय मालाय जि मोसाबाय थादों बाबुआ गान दामबानो मोसाखायो इयो ओमफ्राय गारियाव गाखोनो जि हाल्ला खालामबाय थायो जों मोनफैबाय दा सापात बागानाव टि गार्डेनाव मोनफैबाय माने टि गार्डेनाव हाबनायनि प्लेनिं गैयामोन थेवबो जोङो हाबनोसै सानबाय आरोना नायनोसै हाबनो होगोन होआ ओरैबाथ' हाबनो होआ दिनै हाबनो होगोन होआ मिथिला नायनोसै सापात बागान गेजेर फैदो जोङो बेयाव ओंखारनोसै जोङो दसे रिल्स लानोसै हाजबेन्डनि बागान नै हाजबेन्डनि सापात बागान नायनो फैदो जोङो खै बिगा दङलै मालिक 1500 बिगाल' 1500 बिगा नै मालिक दंफां ओरै लेमग्लायदोंमोनलै ओंखायनो दाननो होदां सिमां नुलाय लांसिगोन नों दा दलं फिसा फिसा बाबुखौ थाबायनो हो नै मालिकनिया थाबायबोनो हो बाबुखौ मालिकनिया hai लोगोफोर नै जोङो सापात बागानाव मोनफैबाय खाना लांसै जों मोननैसो गोसो जानो ना खानालाय रायजागोन नामाब्रा जाया खानालाय गोरलै जादोंमोन बिदिखौनो खायो खोमा न' माबा दङ खानायाबो फुट हिसाब खानाय दंलै नोसै नै हाबनो माने बारा गोबाव थानो होआ दसेल' थांदो होनबाय जोंखौ थांसिनबाय जों दा हाबो माबा आइलेन्ड मोनबाय दे आइलेन्ड
खिखौलाय दालाय बोरै फांगोन नो ओइ पापा आजाय मोनफैबाय नोङो इथिं लालाय नोङो इथिं ला इदि टिपिया गालिया नुदो नोङो आंनि सायायासो जाखांनाय बेलाय नोंसिनाव आयौ गिसं लाबोनो हायिखो नाङा आंनियावनो बाबुनोलाय गथ'खौ लांखांबाय गोसोमखौ दासो लांखो हाग्रा बारि ताजो माबायदि मोनदों दैयाव गेलेनानै मोजां मोनदों गुसु ना गुसुथार गुसु जायखायो अन्थाइनि दै नालाय थांसै लोगोफोर रिल्स लाबाय फट' लाबाय दसे दैयाव गेलेबाय ओमफ्राय दा जोङो थांनोसै माबा जागोन ना पानिपुरि जागौमोन माथो पानिपुरियानो खुलियाखै बेयाव गैयाबा जों थांनांसिगोन ओजा थांनांसिगोन मेंबाय माबा जानो हाबबाय जोंनियाव मानसिफोरा गोथां गोथां नुयो माबा जानो हाबबाय मा जागोन नोङो चिकेन चावमिन फट'आव थाङाखै र' नोङो मा जागोन दा देखायगोन र' जाखांबाय जोंहा स्लिम जाखांबाय नै खासेया दाबो जाखाङा लास जाखांनानै जोङो बेदर दखानाव बेदर लाबाय ओमफ्राय आङो फैसा केस बरनबाय बे बाबा मोननिनो दखान आरो ओमफ्राय लानानै फैबाय जों नै आरो बाबुनि बाबुआ गगा मोनदों नालाय बेनो मुलि लानो हमलियाव हाबबाय ओमफ्राय हामनानै जों दा न'आव फैबाय थादों लोगोफोर ओमफ्राय गुड नाइट होबाय आं गासैखौबो ओमफ्राय आंनि ब्लगखौ जोबजासिम नायनो थाखाय थेंक इउ स' माच लोगोफोर बाय बाय गुड नाइट